बरायबाय लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअ आङो दिनै आरो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाबोनो हास्थायलायबाय लोगोफोर दिनैनि बे भिडिअआनो जागोन आरो मा गुवाहाटी नोगोरमायाव फैलायबाय आरो ना लोगोफोर गुवाहाटी नोगोरमानिनो एसे नोंथांमोननो भिडिअ दिन्थिलायनोसै आरो ना लामानि पिक्चारफोरखौनो बिदि मोजां कन्टेन्टथ' गैया नालाय नाथाय खालामनो आरो ना लोगोफोर मा खामानियाव फैदों बेखौनो एसे दिन्थिनोसै नोंथांमोननो ओरै नै बिथिं नुदोंना हनै बिथिं जोंहा फिसाजो दङ दे बिथिंनिफ्राय आरो फारसेथिं जाहैबाय मिसेस दङ बेनिफ्राय आरो नै बिथिं थाहैबाय बैनाय ओमफ्राय आं दङ आरो ना फैनायनि जाहोनानो जाहैबाय जोंहा माने फिसाजोआ एसे प्रब्लेम जादोंमोन दे बिनिनो एकदम फुङावनो खारबोनो गोनां जाबाय आरो ना उफाय गैया माथो खालामनो देहाया थारमाने एसे प्रब्लेम जादों बेहा स्किननि माने सिथर बेरदों आरो ना मोदोमाव बेनिफ्राय बेखौनो नायनो फैबाय आरो मुलि लाना फैबाय आरो ना लकेल मुलि गावलिया मुलि मा जादों मिथिला ओमफ्राय दा नोगोरमायाव एसे बेरायबाय आरो ना बेजों लोगोसे जोंबो मा दिन्थिलांनोसै नोंथांमोननो बेनिफ्राय दा गुवाहाटीयाव ओंखाम बोथिसे जाना थांसै आरो जोङो बाजियाव दा ओंखाम जानो थांबाय थादों माने फिसाजोआ बेदर मोनजायैया बिराद गोबाव जाहैबाय जाहैदों अमा बेदर मोनजायैया अमा बेदर जाहोना गालांसै बाजै हटेलाव दे लोगोफोर नायलांबाय था आरो जानायखौबो एसे दिन्थिगोन आं नोंथांमोननो दा जोङो मा जायगा मोनखो दायो तेजपुर लास्ट गेट मोनफैबाय दा मा होनना बुङो जोङो 6 माइलाव बाजियाव जाहैसै आरो ना नायलांबाय था लोगोफोर जानायनि भिडिअखौनो एसे दिन्थिसाबनोसै नोंथांमोननो दिनै आंथ' थारमाने गुवाहाटीयावथ' बहुदनो एकबार फैयो खिन्थु लामाखौनो गोसोआव थाया ओंखायनो लाबोफानो गोनां जायो आरो ना बैनायखानोसै गुवाहाटीयाव फैनायावथ' माथो बुंबावनो आरो ना आरो ओरैबायदि जाम जायोना जामफोराव थारमाने ड्राइभ खालामनो एसे उसुबिदा मोनो आरो ना खर' गाज्रि जालायलाङो दे लोगोफोर नायलांबाय था ओरैबायदि जाम मा होनना बुङो बे जामनि थाखायनो आं थारमाने नोगोराव बायोदि गारि सालायनो लोगोफोर ओंखायनो सालायग्रा लाना फैनो गोनां जायो आरो ना उफाय गैया आरो लामाफ्राबोथ' हेब्रे देब्रेखा बबेथिं थांबा बबेथिं मा सहैगोन मिथिखाया दायो जोङो मोनसिगोन नै ओंखारसिगोन बाजै हटेल मा जागोन बेटा बाजैयाव लकेल दाउ चिकेन बिमायालाय नायनोसै अमा गोरान थिग दङ फाइनालि सफैबाय जोङो दा बाजियाव हाबनोसै जोङो गारि पार्किं खालामबाय सफैबाय फाइनालि दायो हाबलांनोसै आरो ना जों गोजौ गाखोथारनांगौलै बेबो बिराद दिगदार मोनो फाइनालि दायो जोङो सफैबाय बाजैयाव ओमफ्राय सिङाव एन्ट्रि जाबाय दायो जानोसै आरो ना फुरा मोनसे टाइमा एसेबां जायाखै नालाय दा एसेबां मानसि भिर नङा आरो ना मा जानाय जायो दिन्थिलांसै आरो ना लोगोफोर फाइनालि दायो जानोसै जोङो जा आइटेमा सफैबाय आरो ना बेनिफ्राय अर्डारखौथ' साम' होबाय अमा स्मक होबाय लकेल दाउ होबाय आरो ना होबाय आरो ना जानोसै गोगोमनो माने गुवाहाटीयाव फैबा बे बाजैयाव ओंखाम बोथिसे जालाङाबा गोसोआ गोजोना आरो ना ओरैबायदि बाहादुरिखा आइटेमफोरा नायनो माने आइटेमजोंनो बुंफबनाय आरो ना बेबायदि
नैबे जाबाय जोंहा मा होनना बुङो सबाय मा होनना बुङो नारजि अमा बेदर बे मेजेम ओमफ्राय दालि थाबाय अनला थाबाय बेनिफ्राय आरो नै बिथिं आरो भाजि थाबाय अनेक आइटेम आरो ना माने टेबोलानो भर्ति जाखायो आरो ना बेनिफ्राय आरो माखासे अर्डार माला सफैबावाखै जोंहा दे जाजेनदो दे लोगोफोर नायलांबाय था दिन्थिलांगोन आरो दा बेदरा सफैयोबा दिन्थिगोन आं बेदर सफैबा जासिनलै बेदर सफैयाबा जाथ'ला नैबेखौ लोंग्रोनोसै आरो ओरैबायदि बाहादुरिखा नैबे स्लोबहै माने बाजैयाव फैबा नैबेखौ बावले मोनथामसोखौ जाखायो आरो खुरै मोनथामसोखौ जाखायो बे नारजिखौ बे नारजिनि थाखायनो आरो आङो बुंनो बावगारबावदों जोंहा नैबे थास' सफैबावबाय दे थास' फिथं ओमफ्राय आरो ना बाथोन आइटेमा मथा मथि खैथासो जायो ने बहुद आइटेम जायो आरो ना आइटेमफोरा सफैबाय जोंहा नै ना मा होनना बुङो बेखौ मिक्स ना लाबाय आरो ना जोङो ओमफ्राय आरो नै बिदि जाहैबाय मासमक लकेल दाउ बिदि मा होनो लकेल दाउ जाबाय जोङो ओमफ्राय आरो अमा आरो ना जानोसै आरो जोङो ना ओरैबायदिलै नै जायगाया टेबोला जायगायानो गैला देलाय माबायदि आइटेम बाहादुरिखा जादो दे लोगोफोर आंबो जालांबाय थानोसै नायलांबाय था नोंथांमोनानो लुबैनाङा दे नुनानै फाइनालि जाखांबाय थायो जाखांनानै दसे रेस्ट लाबाय आरो ना गोथाव बरिया गासै मा होनना बुङो 1100नि जाबाय जों साब्रैजों 1180 थाखा बिल होमबाथ' गोबां जानाय जाहैबाय आरो ना दे लोगोफोर अब्ला फाइनालि जाखांनानै ओंखारबाय जोङो नैबे बाजैनिफ्राय ओमफ्राय दायो आवगायनोसै आरो ना न' फारसे आवगायनोसै फिसाजोखौ दोनलांसै हस्टेलाव बेनिफ्राय बिनि उनाव थांबाय थानोसै आरो ना लासै थांबाय थानोसै दे लोगोफोर अब्ला आंनि जायफोरा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय नोंथांमोन बयखौबो हामबाय होनदों आरो दिनैनि थाखाय आङो भिडिअखौ एसेयावनो दोननोसै आरो नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोन बयखौबो आरो लोगो मोनफिनगोन होननानै आङो आसा खालामबाय